ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, हरनि समाव अख्रांनि सिङाव गसंनानै हाथरखिफोरखौ नायोब्ला थारैनो गोमोथाव। मोनफ्रोमबो हाथरखिफोरा गावबा गावनि सोरांखौ गोसारहोयो। माखासेया गोजोंथार, माखासेया बेबायदि गोजोंथार नङा। नाथाय ज' जानानै बिसोरो अख्रांखौ मोनसे गोमोथाव महरै बिसोरो सोलायहोयो। अनजाग्रा लोगोफोर, बेखौनो जों गोसोखाङो। गासै गोथारफोरनि साना गिर्जानि मोनसे हरनि अख्रां बायदि। गोजौथिं नायहरनायनि सान एबा सम आरो इसोरनि खाथियाव अरायबो जोंबाय थानाय बै आत्माफोरखौ बाख्नायनायनि गोथार सान। बेफोरनि गेजेराव माखासे हाथरखिफोरा मुंदांखा एबा जों मिथिगौ, जेरै आसिसिनि गोथार फ्रान्सिस, कलकातानि गोथार मादार टेरेसा, गोथार जसेफ आरो जोंनिनो बिमा मारियाम। नाथाय बांसिनानो खोनानो मोननैफोरबो दं। सानफ्रोमबो जाय सुबुङा सिरियै थानानैहाय गावनि फोथायनायखौ फालियो, बिफा आरो बिमा, मावसाफोर आरो सोलोंसाफोर, धोरोमगिरिफोर आरो आबादारिफोर, गोबाङानो इसोरनि फारसे बाउसोमनाय, गाव गावनि हानायमानि हाबा मावनो नाजानाय आरो इसोरनि सोरांखौ गावसोरनि गेजेरजों जोंहोनो खाबु होनायफोर। जोङो इसोरखौ हामबाय होनो गोनां दि बियो गावनि गोथारथिखौ बेबादि सादारन जिउजों होबाय आरो बिसोरनि गोरलैथिखौ गोजों आरो जोबनो गैयै महराव सोलायहोबाय। बेनिखायनो जोङो अनसुला इसोरखौ हामबाय होनो गोनां। गोथारफोरनि साना जोंखौ मोननै सैथोथिखौ गोसोखांहोयो। सेथियाव जाबाय, गोथार जानाया माखासे सायख'जानाय सुबुंफोरनि थाखायल' नङा। गोथार जानाया जों बयनिबो थाखाय। जों साफ्रोमबो बाप्तिस्मा मोननायफ्रा गोथार जानो लिंहर जाखाबाय, अननाय आरो नंगुबै जिउ खुंनो थाखाय। आरो बेबादिनो इसोरनि नंगुबै अननायखौ जोंनि साखाथि फाखाथियाव गोसारहोनो थाखाय जोङो लिंहर जाखानाय। गोथारथिया बे नङादि गासैबो पारफेक्ट जानाय, नाथाय पारफेक्ट जानायनि लामायाव दैदेननो। बियो मोनसे गोसो इसोरनि अननायाव आबुं मोनग्रा मोनसे जिउ, जाय फोथायजाथाव, अनफावरि आरो अनसुला गोसो गोनां। नैथियाव, बे फोरबोआ जोंखौ गोथारफोरखौ हामबाय होनो आरो बिसोरनिफ्राय सोलोंनो थाखाय जोंखौ हांख्रायो। बिसोरो सोरगोआव जोंनिनो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर, जाय जोंनि थाखाय रंजायो, आरज गाबो आरो जोंनि जिउ खांनायाव हेफाजाब होग्राफोर। इसोरनियाव हाजासे फोथायनायखौ बिसोरो लाखिबाय। बेनिखायनो जोङो हामबाय होनो गोनां। देरहासारनायजों फोथायनायाव जिउ खुंबाय आरो दायो बिसोरो सोरगोआव जोबनो गैयै इसोरनि रंजानायाव बाहागो मोनबाय। गोथारफोरा जोंनो फोरोङो। इसोरनि गाहाम रावफोरा जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव थांनानै थाजायो एबा थांनानै थानो गोरलै। बिसोरो इसोरनि सिगाङाव जोंनि थाखाय खुद्रियो आरो इसोरा बिसोरजों दिनैबो दाबो सोमोनांथाव हाबाफोरखौ मावफुङो। बेनिखायनो जोङो दाब दाब जायगाफोराव सोमोनांथाव हाबाफारिफोरखौ नुनो मोनो आरो खोनानोबो मोनो। अनजाग्रा लोगोफोर, बे फोरबोआ गोथारफोरनि थाखायल' नङा, जोंनि थाखायबो। बे फोरबोजों लोगोसे दिनै गोथार गिर्जाया जोंखौ हांख्रायदों। नोंथाङा गोथार जानो दागि। प्रभु जिसुआ बुङो, नोंसोरनि सोरगोनि बिफाया जेरै गोग्गो, नोंसोरबो बेबादिनो गोग्गो जा।
गोथार आगस्तिनाबो गावखौनो सोंलु सोंदोंमोन, जुदि बियो गोथार जानो हादोंब्ला आं मानो हाया? गोथारफोराबो पारफेक्ट सुबुंफोर नङामोन, नाथाय बिसोरो इसोरखौ गावसोरनि जिउखौ बाहायहोबाय पारफेक्ट खालामनो थाखाय। बिसोरनियाव खस्थ', दाउटफोर आरो बायफ्लेनाय गोसोफोर दंमोन, नाथाय बिसोरो इसोरखौ माब्लाबाबो नागाराखैमोन। बेनिखायनो दिनै जों जेब्ला गासैबो गोथारफोरनि सानखौ फालियो आरो बिसोरखौ हामबाय होयो, जोङो इसोरनियाव एखे बोरखौनो बिदिनि बिनि थोननायफोरखौ फालिनो थाखै, अनसुला जानो थाखै, गोग्गो गोसो जानो थाखै आरो गोजोननायनि मावथिफोर जानो थाखै। जिसुआ बाख्नाय जाथों।